खुलुमहरबाय बयनिसिमबो आङो आंनि बे YouTube चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय जिहेतु जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दा फरायगासिनो दङ बिसोरनि सायाव बानायगोन आरोना। आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ गिबियावनो निमाहा होग्रोदो। आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै हो आरो अननानै कमेन्ट खालामनो दाबाव। आङो नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थाबाय थागोन आरोना। दा आङो बुंलांनोसै जेनेबा जोंनि गामियारि फंबाय बिनानावमोनखौ आरोना गामियाव थानानै फरायबोनाय जाय माने जोबोद खस्थ' न'खरनि गथ'फोर आङो बिसोरखौ बुंनो सानदों। दा खस्थ' न'खरनि गथ'फोरा ओरैबायदि खस्थ' मोनो माने गैयिनि फिसाफ्रा जोबोद खस्थ' मोनो आरोना। मोजां स्कुलाव फरायनो लुगैबाबो मोना बिसोरो गुबुनफोरबायदि गाननाय जोमनाय मोजां मोजां मोना गुबुनफोरबायदि जानो लुगैनाय बेसादफोरखौ मोनजाया। दा बेफोरनि थाखाय गोबां आफसुस थायो बेसेराफोरा। बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायदों। दा आंनि भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर जेनेबा गोरिब न'खरनि फंबाय बिनानावमोना जेनेबा फिसाफोरा आंनि भिडिअखौ नुदोंब्ला निस्सय फल' खालाम। नोंथांमोना एसेब्लाबो रेहाय मोनगोन आरो गावनि नांगौखौ सुफुंनानै लानो हागोन। अब्ला नायदो आंनि भिडिअखौ। जेनेबा नोङो फरायबाय थादों दा फरायगासिनो जेनेबा जेबो जब खालामथ'वाखै जेबो माबाथ'वाखै जेनेबा नोङो एमइ स्कुलाव फरायदों हाइ स्कुलाव फरायदों आरोना उन्दै जेनेबा नोङो एमइ स्कुलावनो फरायबाय जेनेबा नोंनि बिमाया जोबोद खस्थ' खालामो नोंनि बिफाया जोबोद खस्थ' खालामो हाजिरा मावनानै नोंखौ फोरोङो। अब्ला मा खालाम नोङो बिसोरखौ एसेबाबो सहाय मोननाय लामाखौ लानो रोंनांगोन नोङो। अब्ला मा लानो रोंनांगोन नोङो होमब्ला जेनेबा नोङोथ' ओरैबायदि गोरिब जेनेबा नोङो बायनानै लानो हाला। जेनेबा दाउ मासे सापस हमनानै ला दाउ मासेखौनो नोङो बायनानै लानो हानाय नोंहा गोहो गैया। अब्ला मा खालाम नोङो मालायनाव दाउ आदि बिनानै नोङो बेखौ मा होनो दाउ मानै आदि लाफैब्लानो जाबाय मिथिबाय। आरो नोङो मा खालाम दाउजों लोगोसे ओरैबायदि खालामफा बोरमाबो मानैसो नोङो आदि लाफा फरायनायजों लोगोसे। आरो लोगोसे नोङो हायोब्ला खस्थ' खालामनो हायोब्ला मोसौबो मासे गाय नायनानै आदि ला। मोसौ गाय मासे आदि लायोब्ला ओरैबायदि माने गावनि इयुन माने एसेबाबो इयुनाव गावनि नांगौखौ माने सुफुंनानै लानो हायो आरोना। दा जोंनि उन्दै बिनानाव फंबायफोरा ओरैनो बेखार थास्लायस्लाय स्कुलाव थाङो फैयो जायो बेरायो बेबायदि खालामस्लायस्लाय माने बेफोरबायदि दाउ मोसौ जेनेबा दाउ मोसौ बोरमाफोर लादेरोब्ला गाव गावनि नांगौखौ सुफुंनो हागोन आरोना। जेनेबा दाउ मासे फिसियोब्ला जेनेबा दाउ मानै फिसियोब्ला बे मासे मानैयानो फिसा जानानै गोबां एरगोन आरोना। गोबां एरनानै नोङो मा खालामनो हागोन उनाव फिसाया देरोब्ला जेनेबा दाउ मासेयानो सेरसे जायोब्ला बेसेबां फैसा फैगोन। जेनेबा दाउ बिमा मासेया 10टा फिसा होयोब्ला होमबा मानैजों बेसेबां होगोन 20टा होगोन। 20टा दाउखौ नोङो जुदि फेदेरनानै जुदि 20 किल' फाननो हायोब्ला बेसेबां फैसा मोनगोन। दाथ' दाउआ ओरैबायदि दाम जादोंना माने 300 400 थांखाबाय आरोना दाउनि दामा। दा बेफोरबायदिखौ नायोब्ला माने फरायनायजों लोगोसे बेफोरबायदि मावलांफानो हायो आरोना आंनि साननाय बायदियै। दा आरो ओरैबायदि माने फैसा नङाबानो माने जायि बायदि जादों। अबेबा ससे लामा थाबायोब्ला जोंनो नांथारगौ माने मा फैसा नांथारगौ अब्लासो जोङो लामा थाबायनो हायो। दा जोङो जिहेतु बिमा बिफायानो होनो हाया जेला जोङो बेफोरबायदि लाजाबलाङोबा जेनेबा फरायनायजों लोगोसे जोङो दाउ मोसौ बोरमाबो फिफालाङोब्ला बिमा बिफाखौबो रेहाय होनाय जागोन आरो लोगोसे गावनि नांगौखौबो सुफुंनानै लानो हागोन। बेनिखायनो जोङो निस्सय फरायनायजों लोगोसे नोङो फरायबो दाउ मोसौ बोरमाबो फिसिलांफा। जेब्ला नोङो बोरमाया फिसा जागोन ना अब्ला नोङो मा मोनगोन बोरमाखौनो फाननानै नोंहा गावनि नांगौखौ सुफुंनानै लानो हागोन आरोना। जेब्ला बोरमाया फिसा जागोन अब्ला नोङो बेखौ मोजाङै जोथोन लानानै बियो देरोब्ला मा खालाम बेखौनो नोङो बेसेबाङाव फाननो मोनगोन। दाथ' बहुद माने बारा जाबाय आरोना बोरमानि दामा 3000 4000 बिदि थांबाय बोरमा फिसा मासे फानोब्ला। दा जोङो बेखौनो मोन्दांथि मोनो फरायनायजों लोगोसेबो जोङो बिमा बिफाखौबो सहाय होलांनो हायो मावनाय दांनायाव आरो लोगोसे जोङो गावनि नांगौखौबो सुफुंनानै लानो हायो। खालि जोङो मा बानाङाल' आरोना
बानाङाल' दिनै जोङो जेनेबा सिगां आंबो बेफोरबायदिनो खालामबोदोंमोन बुंनानै लानाय बायदि जायो आरोना जेनेबा आंबो सिगाङो उन्दैयावनो आङो 12 बोसोर 10 बोसोरफोरनिफ्रायनो बेफोरबायदि आंबो लाबोदों आरोना आङो 10-12 बोसोरावनो हांसो लायोमोन दाउ लायोमोन बोरमा लायोमोन बेफोरबायदि आङो गोबां लानानै माने आङो गावनि नांगौखौ सुफुङोमोन आरोना जोंनि बिमा बिफायाथ' होनो हाया नालाय दा बिमा बिफाखौ नोङो सोनारबाय थायोब्ला नोंनि नांगौआनो गोबांथार थालांगोन मानोना बिसोरो ओरैबायदि खस्थ' माने न'खरनि जानाय लोंनायसो बरनो ना फिसा फिसौनि गाननाय जोमनायसो होनो ना जेनेबा फिसाफोरनि फरायनायसो होनो बेफोरबायदि जायो आरोना बेनिखायनो जोङो एसे एनै गाव गावाबो बरननो सोलोंलांफायोब्ला मोजां गाव गावनिनो जोबोद मोजां आरोना बेनिफ्राय ओरैबायदिबो मोनसे आरोना सोरबा गथ'फ्रा माने जेनेबा गैयायानो जाबाय बिमा बिफानि गैयिखौ नुखानानैबो माने बिसोरो मबाइल नांगौ माबा नांगौ होननानै ओरैबायदि बिग्रा गथ'फोरबो दङ आरो मबाइल लानानै मा खालामसिगोन बिसोरो टाइम पास खालामो जेनेबा जों मबाइलजों टाइम पास थानो नाङा अन्नानै फंबाय बिनानाव मोना मबाइलफोरजों टाइम पास थानो नाङा सोरबाफोर मबाइल लादोंबाबो जेनेबा नोङो एसे एनै फरायनायावबो गोसो होदो थाखा फैसा ओंखारनाय लामाखौबो लादो अब्लासो नोंनि नांगौखौ सुफुंनो हागोन आरो नोंनि जेनेबा बिमा बिफाखौबो मदद होनाय जागोन अब्ला नोंखौ गोबांथार अनगोन बिमा बिफाया आरो नोङो मा उन्दैयावनो नोङो सेन्सिटिभ माने नोंनि लाइफआव सेन्स जानायखौ माने नोङो रोंलांबाय थागोन आरोना हारसिंनो रोंलांबाय थागोन जेनेबा उन्दैयावनो एसेनिफ्राय एसे नोङो लालाङै जेब्ला गिदिर जागोन अब्ला नोङो बांसिन साननो हानाय गोहोआ आरोना बारायलांबाय थागोन आरोना बेनिखायनो अन्नानै फंबाय बिनानाव मोना ओरैनो बेखार थानो नाङा बेखार थास्लायस्लाय दाउ मोसौ बोरमा फि अन्नानै आरो लोगोसे बिमा बिफाजों हेफाजाब हो मबाइलफोरजों गफबनानै थानाङा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो अन्नानै गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो बेखिनियानो आंनि बुंनाया नोंथांमोना जुदि आंखौ जेनेबा माबाफोर बुंहरनो गोसो जादोंब्ला कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन आङो नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थागोन आरोना आङो गासैखौबो बुङाखै माने सोरबा सासे सानैया थायो बेफोरबायदि मबाइलजों गफबनानै थाग्रा आं बिसोरनि फारसेसो बुंदों जेनेबा मबाइलजों गफबनानै दाथा गावनि नांगौखौ गावनो गाव सुफुंनानै लानो नाजा अब्ला बिमा बिफायाबो रेहाय मोनगोन नोंनि नांगौखौ नोंबो सुफुंनानै लानो हागोन नोंहा जेबो खस्थ' जानाय नङा आरोना नोङो खनसेनो नोङो नांगौखौ मोनजोबा लासैसो नोङो गावनि नांगौखौ सुफुंलांनो हागोन आरोना ओंखायनो जोङो गासैबो माने उन्दैनिफ्रायनो जोङो बिदि सेस्था लालांबाय थानांगौ आरो ओरैनो थानो नाङा मावनाय दांनायजों लोगोसे फरायनायखौबो लाफालांबाय थानांगोन फरायनायजों लोगोसे फैसा थाखा ओंखारनायबो लामा लानो रोंनांगोन बेफोरबायदि खालामोब्ला माने जोङो गावनो गाव जौगालांनो हायो आरो सानसे समाव जोङो फरायबाय फरायनानै जुदि साख्रिफोरबो मोनबाय बायाब्ला बायसेन्सआव नोङो ओरैनो उदां थानानै लेखा फरायबोनाय मानसि बायसेन्सआव आङो बुंबाय आरोना उदां थानानै लेखा फरायबोबाय नोङो बै समाव साख्रिबो मोनाखिसै नोङो मावनानै जानोबो राहा गैला अब्ला मा जाहैगोन नोङो बेफोरबायदिनो आयदाबो गैला माबो गैला नोङो गोजावनाय बायदि जाहैगोन आरोना संसार जानायाव जोबोद खस्थ' जाहैगोन गावानो बिनिखायनो जोङो एसे एनै जि लामा मोनो जि फैसा ओंखारनाय लामा ओंखारो बेफोरखौ फरायनायजों लोगोसे लाजाबलांबाय था आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आंबो सिगां लादोंमोन दा आङो माने हाबा जाबाय न'खर जाबाय दा जोंना बेलेग जाबाय आरोना संसारा नोंसोरबो अननानै लालां बेफोरबायदिनो एसे एनै रां खामायनायनि लामाखौ बिमा बिफायाबो जोबोद गोजोननाय मोनो आंनि फिसाया ओरैबायदि मावनो रोङोहाय जोबोद मोजां दानो बेफोरबायदि सानखानो रोङोबा इयुनावथ' गोबां रोंबावगोन ना बेफोरबायदि मोनसे मिजिं थायो आरो ओंखायनो अननानै नोंसोरो मबाइलजों गफबनानै थाग्रा दङब्ला अननानै गफबनानै थानाङा मोजां लामा ला थाखा फैसा ओंखारनायनि लामाखौ लानो रों फरायनायखौबो ओरैबायदि माने नोङो 24 घन्टायाव नोङो जेनेबा 6 घन्टाखौनो लेखा फराय मिथिबाय 6 घन्टाखौनो लेखा फराय नांगौबा नोङो 6 घन्टाखौ नोङो बबेबा 1 घन्टाखौ मेनेज खालाम जेनेबा जिब जुनार लादोंब्ला नोङो बेफोरखौ मेनेज खालाम जेनेबा स्कुला नोंना 9टायाव थांनांगौ नोङो फुङावनो थांदो बोरमाखौ खाहैदो फैदो जेनेबा ग्रोब खामानिया मावदोलाय एसे एनै बिमा बिफाजों नङा होमबा ओमफ्राय ग्रोब ओंखामा जादो
एसे एनै फरायदो स्कुलाव थांदो आरो ग्रोब स्कुलाव क्लास जाखांनायनि उनाव गनानै फैयोब्ला नोङो रेस्ट लादो दसे ओंखाम जादो आथिं सुनानै ग्रोब नोङो मा खालामदो लेखा गांसे लादो बोरमाखौ नायहैदो ना मोसौ बोरमाखौ नायहैदो थारमाने मोसौ बोरमाखौ दोस्लायदो सायाफ्राव खादो बेनिफ्राय मा खालाम नोङो लेखा गांसे लानानै आराम फरायबाय था आरोना सायायाव जिरायनानै मबाइलजों गेलेस्लायस्लाय बिदिब्ला नोंनिनो जोबोद मोजां जागोन आरो नोंनि न'खरनि मानसिफ्राबो जोबोद गोजोनगोन अननानै नोंसोरो मबाइलजों गफबनानै दाथा लाइफखौ मोजां सेटेल खालामलांनो नाजा इयुनाव मानसि मोजां जाहैनो नाजा आंनि गोसोनिफ्राय बेखौनो लुबैयो आरोना नोंथांमोननिसिम बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो